खुलुमबाय नायगिरिफोर फिन खनसेबाव दिनैनि गोदान ब्लगाव बरायहरलायबाय नायलांदोलाय सनाफोर मर्निं ब्लगखौ स्टार्ट खालामलायबाय आरोना नै गेलेगासिनो बे सिङाव हाबनो नागिरबाय थायो खेंनानै होयोनो दहायनिफ्रायनो नायजागासिनो दं आरोना खेंनानैसो सान्थि थ' नायलां सनाफोर दिनै बननानै भिडिअखौ जोबजासिन जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरोना अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानबा आं सोब भिडिअआवनो बुंबाय थाखायो अननानै साबस्क्राइब खालामनानै ला आरोना सनाफोर बिदिनोसै मर्निंनि खामानिखौ मावस्रांनानै लाखांजोबखाबाय दिनै समबार नालाय फुजा थुजाबो होनानै लाखांबाय आङो खर' लोबदां ओंखायनो खानायखौ बेबायदि खादों ओमफ्राय फिसाजो देरसिना स्कुलाव गनाय टाइमानो जानोसै ओंखामखौनो संनो मोनाखै आङो दाबो गावजोंनो गेलेफाबाय थानांगौ गावखौनो नायफाबाय थानांगौ आरोना हारसिं एसे एनज्रायबानो बाहेरायाव ग्रिल फांनानै ओंखारलांबानो दाय जायो एसे लोमजास्रोदोंबो मानसिया मोनायाव ओरैबायदि लोमजाबायना ओमफ्राय मुलिया बिफा लाबोनानै होलांखानाय दंखायोमोन बेखौनो दौनानै एसे थामिबाय ओमफ्राय गोबाबाय हर गेजेरावनो ओमफ्रायसो सुग्लायबाय आरोना ओमफ्राय दहाय फुङाव खनसे जाहोबावबाय आं ओमफ्राय दा गैथ'लालाय नै दैयाव गेलेबाय थायोना आरो मैया बेलासियावबो थुखैनाय जाबाय लेथ्रायाव गेलेनायखायनो ओमफ्राय मोनायाव लोमजाखांलायबाय बिराद बोरैबा मोनो आङो हौवा मानसि गैयाना लोमजाबाथाय हारसिंनो मा खालायगोन मा मागोन जि बोरैबा उसाव बादाव जालाबायो जाम्बि सियान बायदि जालाबायो आरोना मा खालायगोन मा मागोन मोनो जायसो हारसिं गथ' खाङो बेसो मिन्थिगौ आरोना खस्थ'आ मा सोरनोबा खोन्थाबाबो सोरबाया बुजिनाय नङा आरोना जायसो थायो जायसो खाङो हारसिंनो बिसोर बुजिसिगोन आरोना आंनि गोसोआवसो दंसाबसै आयु खास्रि बिस्रि बिराद खस्थ' मोनोहाय हारसिं गथ' खांनाया सानै गोसो गथ'नो टाइम होनांगौआ एसेल' सादारन नङा आरोना सनाफोर बिराद खस्थ' ओंखाम संसै आं दसे थानानै फिसाजोआ फैनाय टाइमानो जाबावनोसै नै स्कुल गनाय टाइमानो जाबावनोसै दाबो ओंखामखौनो संनो मोनाखै फुथुगोरनानैसो संनोसै आङो बोथोरानो अखा हाहांसो जाबावबाय नै जिखौनो जि बुरजा सुदों आंहा ओमफ्रायो दे हाय होननाय मादे हाय आं लोमजादों मेगन देख' जालायलायबाय आंना फिसाया बोरो बाबाया बोले टेस्टि होनो दे मा टेस्टि होननाय दे टेस्टि होननाय दे दोनसै फैदा दे गाखोदो दे बिसिनायाव दे लोमजाबाबा बेनो कुलारनि बार नांगौ आरोना कुलारनि बार नङाबा उन्दुआ बियो ओरैबायदि गाज्रि गथ' फुथुबाय आङो ओमफ्राय आं सिखारबायबो आंखौ सिखारनोनो होआ आरोना ओमफ्राय गावहाबो सिखारफाबाय नै मा जानो बेफोरसो उन्दुग्रा नंखाया बेयो फुथुलांना थाथोंसै दा उन्दुगोन ज'नो नांगौबा ओंखाम ओंख्रि जाखांनानै बिदिनो गावजों उन्दुफाबाय थाजानो लुबैयो फ्रिजआव मा मा मैगं दं नायनोसै मैफ्रायबो दंबावो नै मैगंफोरखौनो लाबोबाबो ओरैनोसो थाजोबो भिन्दि मैया खानाय बहल ओंख्रि संसै थाइजौबो जानांगौहाय हादिनि थाइजौ खाजि जानांगोन दिंखियाबो दं दिंखियानो नस्थ' जाजोबसै दिंखियाखौनो आलुजों भाजा एवनोसै जोगोनारबो दं दिंखिया भाजा भिन्दि भाजा एवनोसै रेडि खालामनानै लाखाजोब्बाय सनाफोरनि आङो भेन्दि भाजा आलुजों दिंखियाजों दिंखिया एसे गाज्रि जाहांबायमोन दाख्लैनो लाबोना दोननायमोनना एसे गाज्रि जाहांबाय आरोना बावनानै थायो बिदिनो बुरजा लाबोना दोनफैनानै ओमफ्राय बेखौ बानलु गोरानजों बाथोन देनोसै आंना फिसाया नै मुलि जानानै माबायदि अबस्था सिरि मा खालायगासिनो दंथाय बिसिनायाव दंगासिनो नै बिसिनायाव दंगासिनो सिरिनो बिदि थाबाय थाबाथ' मोजां बिसिनायाव दलद हारसिं रायलायगासिनो बिदि सिरि गेलेबा मोजां मोनो आरोना ओमफ्राय गाबलाबाय थाबाथाय माने खर' गरम जाजोबो माने ओरैबायदि फाग्लि जानाय बायदि मोनो आरोना गाबलुबाय थाबाथाय एखनबा गाव गोसोबा बिदिनो सिरि गेलेयो आरोना संनानै लानोसै थाबनो ओंखामबो उखैबाबो उखैजोब्बाय सामब्राम गोजा एवदां बाथोननि थाखाय बानलु गोरान एवखांबाय पापर सावखांबाय एबार भिन्दिखौ एवगारनोसै साराय मोनसेयावनो संगोन मोननै मोनथाम बाहायबाय थानां एवबाय आं भिन्दिखौबो नै आरो बाथोनाबो मोनबाय
बाथोनाबो मोनबाय आंखौथ' मिन्थिखायो सिगांनिफ्राय जाय नायो बानलु देन्था सामब्राम बिलाइ सामब्राम गुफुरनि बिगाब मोनजाबासो सान्थि मोनो आरोना बानलु बेगराबो खिनायाव रग' रग' गफालायबासो आंहा जादों बायदि मोनो सनाफोर ओरै पापरखौ प्लास्टिकआव सेमब्रा जायो सोनानै लाबाय पापर जागासिनो सासेया भिन्दियाबो मोनबाय एबार दिंखिया एवलायबाय सफैबाय नै आंना फिसाजोआबो दे ड्रेस फुदो मा दे गरमथार आंना दिंखिया भाजायानो मोनाखै दाबो बेखौ फुथुहां जायो सिरि मोनफिनो हालदै होआखै आं दाबो आराम एवगोरदों आं भाजाफोर एवबा हालदैखौ लास्टावसो मोनसेयावसो होयो आरोना नङाबा थाब खामनो नागिरोदि हालदैखौ फार्स्टआवनो होग्रोनानै लायोबा मोनबाय फिसाजोआबो लानानै थांबाय दिंखिया भाजाखौ जानो ओंखामजों एबार आंबो लानोसै आंना नै जुथुर जुथुर थोरसिसे लाखाबाय बिमा रायखसिया बानलु बाथोन जेंगाव गावनो भिन्दि दुम्बासे दिंखिया भाजा जानोसै सनाफोर 12थायानो जाबाय टाइमाबो सफैगौमानि 12था बारलायलायो फिसाजोमोना एखनबा ओरै मानसि दोनहैनाय जायोना गथ'फोर मेरला टट'जों फैनाय नङाबा 11ता 15आवनो गयो टाइमानो बारा जालायलायो सफैनाया जानोसै समबार नालाय मिरामिस बेनोसै दिनै ओंखामा दहाय फुङाव फिसाजोनो संनानै जाहोखानाय आङो फुङावनो संबोखादों आङो ओंखामखौ गुदुं गुदुंबाथाय गरमाव बायोना सनाफोर आं थाब जानानै लागोनसै दसे रेस्ट लानानैसो दा बेलासियावसो लोगो मोनफिनसै आरोना दसे फिसाजोखौ फुदुंसै आं उन्दुयैखायनो खेलेंखिजों खालायगासिनो थाब जानानै लागोनसै आं दसे उन्दुनानै सिखारनानै खामानि मावलायबाय ओमफ्राय फिसाना टिउसन फैबाय नालाय ओमफ्राय टिउसन फरायग्रा होननानै मोनदो पक'रा सावगासिनो दङलाय नै आङो दुगैफिननांसिगौलाय बेलासिनि साखि बाखि होनांगौलाय नालाय टाइमा दा 4ता जाबाय बेखौ सावगारनानै जाहोखांनानै दुगैनोसै आङो सनाफोर खामानियानो जोबनो रोङा आरोखि ना सोरांबाथाय मोनाबासो एसे सान्थि आंना नै बेफोरबो गाबलुगासिनो दं देहा सान्थि गैयिखायनो गाबगासिनो दं दहायनिफ्रायनो आलु एसे ओमफ्रायो नोरसिं सामब्राम बानलु होआसै उन्दैया जायो नालाय बानलु होआसै आङो ओमफ्राय बेसन एसे होनानै सावबाय बेखौनो साहाजों फुदुंनानै होनानै मामब्रा दुगैनोसै आंबो बेलासिबायानो एसे नै पक'राया जाबाय सनाफोरनि आंना ससजों पक'राजों होबाय आं ओमफ्राय ओरै एवबावगासिनो होनोसै फिसाफोरनो पक'राखौबो सावखांबाय एबार दुगैना लानोसै आङो बेलासिबाय फुजा होनांसिगौ 5थायानो जानोसै आरोना नै सासेया बिमाजों लोगो लागासिनो दं आरोना अबावबा थांगोन साननानै दसेनो खुसि दसेनो देहा बोरैबा मोनबाथाय गाबबाय थानोसैलाय बेबायदि जागासिनो दं मानसियानो फैदो आं दुगैग्रोनानै लानोसै सनाफोर दे दुगैनानै देलायनानै लाखांबाय एसे मन्दिराव हाबसै आं सोरांबालांनो लोमजाफिनलायबायसो आरोना दुंखावफिनलायबायसो एसेनो ओंखायनो थाब थिनथां होनानै लाखानोसै आङो फुजाखौ 6थायानो जानोसै 6था जाबाबो दाना थाब मोनालाना थावबो होनानै लाखानोसै आङो गथ' उन्दै गोनां नालाय थाब थिनथां होनानै लायाबानो जाया आं हाबहैगोनसै मन्दिराव
सनाफोर बाहारानखौ होखांबाय बा न' सिङाव होनोसै आं भिडिअखौ बारा गोलाव खालायला आरोना दिनै भिडिअखौ आं बावनो दोनथ'नोसै जायफ्रा नायनो मोजां मोनो नायदो अननानै दसेबाबो टाइम होनानै आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै लादो